Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। ओमफ्राय जोंनि गामियाव मोनसे हाबा खुंदोंमोन आरोना गोथार जुलि खैना हरनाय। ओमफ्राय बेयावनो आं मोनसे फिसा टक लानानै फैबाय आरो नोंथांमोना एसे नायसानदो। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायनानै साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामदो। हायोब्ला शेयारबो खालाम। ओमफ्राय बे दरानि गामिनि सोरबाफोर दङब्ला भिडिअ गोदान हाबफैदोंब्ला माने भिडिअखौ नायदोंब्ला लाइक कमेन्ट होदो साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय बे गामिया जाहैबाय दरानि गामिया दहलासुबा होनना बुङो आरो खाग्राबारि एरियानि। ओमफ्राय जोंनिया गालासुबा होनना बुङो। गोरामाखा होनना बुंब्ला बयबो मिथियो आरो स' गाइस नायलांबाय थादो दायो। आइजोफोरा एसे खुद्रिदो सब एसे खालामनायनि गाय खुद्रिनायखाय एसे खुद्रि होदो आरो गोजोननाय होदो बारा नाङा गय जरासे फाथै जरासे बेनिफ्राय थाइसे लामायाबो बांद्राय गोजान लामाया खैनाखौ नाङोबा मोनावनो फायनांगौमोन एसे थब मोनफायगौमोन रोमै नुहुरखाबाय आरो दा दरा फायनायखौ बुंखा बे दराथ' आरो फन हरना खिथानानै खानसोरो जों लेखा बायदिसो हमबाय नालाय दाख्लैनो गामि दाबैनि ज' जानानै लेखा लिरखादोंमोन नालाय समखौबो जोङो दा बेखायनो एसे माने आइजोफोरा हमनाय जाबाय आरो घन्टासेनि बारा जाबाय आधा घन्टा लेखौ जोङो बनायबायमोन बे आइजोफोराबो मानिलायदो अनलायदो बेयाव आवगायनायनि जेबो माबायानो गैथारा अनलायनायनि गेजेराव दाना मिथिखा लेट जाब्ला मथेयाव थांबाबो मोनसे बाहाय रेडि थाखा आरो बहुत धन्यबाद 100 खारग'बाय नोंसोरो 100 दे मोनबो नङा जागोन दे
जोंलाय नांबा आरो दिगदार खालामगोन मिठा आरो जों जायनि आसे Hello guys, बिथांमोना हाबायाव ओंखाम जानो नेगासिनो दहायनिफ्राय दाबो मोनजायाखै नै बे सिथ्लाफोरा उखैजोब्बायनो मेगन मानि गुथु गुथु जाजोब्बाय बे सिथ्लाफोरा नै हाबा नांथावनानो बिराद गोजाननिफ्राय फैदो बिथांमोना बेबो आरो अट' सलायनासो फैबावदो साब्रैबो अट' सलाय सलाय मेगना गुथु जाजोब्बाय नै So guys, जोंना दायो बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदि गोथार जुलिखौ खुंनाय जाबाय आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामदो माबायदि जादों नेमखान्थिफोरा माने आरो भिडिअ'आवबो गासैखौबो नुजोबनाय नङा माने गासै साइडथिबो गिदिंजोबनानै भिडिअ शुट खालामनो हायासै स' नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आर'ज खालामगासिनो दरा मोनफैनानै गासैबो बेयावनो जिरायबाय So guys, जोंना आर'जआ जोब्बाय आरोना बेनो लास्ट नायलांबाय थादो रंजानायफोरखौ
खामानि